खुलुमबाय आंनि मुङा थरायना हिरामनि कछारी बा दाइनं 100 आयदा ब्रैथि दिंखन आरजनि गिबि सिरि आसु माइनाव माइनाव आसु माइनाव माइनाव माइसालि माइनाव रैखागिरि माइनाव आयै माइनाव रैखागिरि माइनाव आयै माइनाव आसु माइनाव माइनाव माइसालि माइनाव रैखागिरि माइनाव आयै माइनाव रैखागिरि माइनाव आयै राहानिगिरि माइनाव आयै अन्थाइगिरि माइनाव लहा दौग्रा माइनाव राहा खालामदों आयै माइनाव माइनाव राहा खालामदों आयै माइनाव माइनाव राहानिगिरि माइनाव आयै अन्थाइगिरि माइनाव लहा दौग्रा माइनाव राहा खालामदों आयै माइनाव माइनाव राहा खालामदों आयै माइनाव माइनाव आसु माइनाव माइनाव माइसालि माइनाव रैखागिरि माइनाव आयै माइनाव रैखागिरि माइनाव आयै माइनाव आसु माइनाव माइनाव माइसालि माइनाव रैखागिरि माइनाव आयै माइनाव रैखागिरि माइनाव आयै माइनाव आथिंजों जोथ्रोन फ्लांबाय आयै हासिबजों सिबगारफ्लांबाय अराव फानसे दैयाव फानसे खालामफ्लांबाय आयै निमाहा होदो जोंखौ आयै जोंखौ निमाहा होदो जोंखौ आयै जोंखौ